फार्स्टआवनो जोंनि पर्बजरानि कंग्रेस दलनि ब्लकनि सभापतिखौ आङो आगोथियाखै आंनि धन्यबाद जासिबाय। बिथांमोननि सेस्तायाव आरो जोंनि पर्बजरानि मंडल कंग्रेसनि सेस्तायाव आरो बे पर्बजरा ओनसोलनि माइनरिटी भाई फंबायफोर दं, जोंनि बर' मानसिफोर दङ, राभा बिथांमोन दङ, गार'फोर दङ, आदिबासी दङ, बिदिनो नानानता रोखोम माने जनगोष्ठीनि आसा खालामनाय बादि आङो दिनै बिसिनि सेस्तायाव बिसिनि नाजानायाव आरो जोंनि अबजारभार सार बिथांमोनहा फजलुर रहमान बिथाङा सारा पर्बजरा ओनसोलनि मंडल कंग्रेस कमिटिखौ खेबसे नङा खेबनै बबेबा खेबथाम बिदि गिदिंनानै जोंनि पर्बजरा रायजोनि जे मदद बा आसा खालामनायखौ बिथाङा नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसे जोंनि वाजिद आली चौधरी सारा जे बेबो जालाबिलायाव खेबसे आरो रुपसियाव खेबसे आरो दिबितलाव खेबसे मिटिं खालामनायनि उनाव जोंनि पर्बजरा रायजा जे जोंनो कंग्रेस हिसाबै माने केन्डिडेटखौ सोरनो होयोबा मोजां जागोन बेखौ बिथांमोनहा निस्सय बिजिरनानै नायदों। बिजिरनायनि नायखांनायनि उनाव दिनै बिथांमोनहा सालिजारि खालामखांनायनि उनाव निस्सय रायजोफोरजों रायज्लायनायजों लोगोसे आलोचना खालामनानै दिनै बे टिकेटखौ सहेन ब्रह्मनो होनांगौ होननानै निस्सय फाइनाल खालामदों। ओंखायनो आङो दिनै रायजोनि सहजुगाव रायजोफोरनि साननायजों आरो जोंनि बे अबजारभार सानै बिथांमोननि हहायजों दिनै आं बे कंग्रेसनि टिकेटखौ मोननो सक्षम खालामदों। आरो बेहाय आङो धन्यबाद जासिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथांखौ गौरब गगৈ सारखौ निस्सय आंनि सायाव भरोसा लाखिनानै आंनो टिकेटखौ बियो गथायदों। बिनि सन्मानखौ आङो निस्सय लाखिनो सेस्ता खालामगोन आरो कंग्रेस दलनिफ्राय देरहानानै आंनि बे बिजाथि महरै आङो जे देरहानानै थांनानै आं जे कंग्रेस बेखौ बे बिथांनो गथायना होगोन। बे बिथाङा जेखौ थोनगोन बे हाबाफारिखौनो आङो बे बिथांमोननिफ्राय गनायनानै लानानै आं खामानि मावगोन। आङो बेखौनो आसा खालामदों जे जोंनि समाजाबो जे बे ओनसोलनि जोंनि गासिबो रायजोफ्रा जिखुनु जाथियानो थाया मानो बे जों ज' थानानै 20 बोसोरनि उनाव दिनै कंग्रेसआ आगान सुरदों पर्बजरायाव दिनै बे भाग्यखौबो आं मोनदों। ओंखायनो आं आसा खालामो जे जय जागोन होननानै आरो जय जानानै रायजोफोरखौ आङो कपारेसन खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो बेखौनो बुंनानै आंनि माबाखौ आं फोजोबनाय जाबाय। धन्यबाद।